CM प्रमद बर' बिथाङा बुंदों माने 15 दिननि गेजेराव खोथिया माने रायजोफोरनो राननानै होगोन खोथियाखौ अबाव फोदोंलै MP रोंगोरा नार्जारिनि गामियाव UPL दोलोनि गेदेर खहा रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारिनि गामियाव BPF दोलोनि मावख' बेखेवबाय UPL आरो BJP हान्जाखौ नागारना सा 30 मददगिरिफोरा BPF-आव जयनिं जायो UPL दोलोआ लोरबां जाबाय बे खोथाखौ पाब्लिकआ मोनथिनानै दिनै UPL जों रावबो थाला UPL नि सायाव फोथायनाय गैला गावसोर बुंखानाय खामानिखौनो UPL दिनै मावला दा बेबायदि दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायबाय चिरां जिल्लानि 12 नं काजलगाव बियाबनि दांथलगाव प्राइमारियाव BPF दोलोनि मावख' बेखेवबाय बे हाबाफारियावनो गाहाय आलासि मिरु लाइमोन BPF-नि आफादगिरि रिन्जय बर' आरो 12 नं काजलगाव बियाबनि MCLA पानिराम ब्रह्मजों लोगोसे गोबां BPF-नि मददगिरिफोरा बाहागो लायो दांथल प्राइमारियाव BPF दोलोनि मावख' बेखेवनाय हाबाफारियावनो UPL आरो BJP हान्जाखौ नागारना सा 30 मददगिरिफोरा हाग्रामा महिलानि दैदेननाय BPF दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै जयनिं जाफैयो दिनै काजलगाव समस्ति आन्दाराव दांथल प्राइमारियाव BPF-नि माने अफिस बेखेवदों आरो दिनै दांथलनि रायजो राजाफ्रा गोबां लोब लोब ओंखारदों UPL-आनो गोबां जइन जाफैबाय आरो जों सानदोंमोन जे बावहाय माने UPL-आ माने बिराद गोख्रों होननानै खिन्थु गोख्रों नंला UPL-आ लोरबां जाबाय UPL-आ थांनाय 2020 सनाव बे दांथलावनो रेल फेक्टरि बानायगोन रायजोफोरखौ थगायबाय नालाय दा बेखौ मावफुंनो हायाखिसै बिसोरो दा बेंटलनि रायजो राजाफ्रा फोरमान मोनबाय UPL-आ मोनसे थगायसुला पार्टि माने प्रतिश्रुति होयो खोथा होयो ओमफ्राय खामानि मावा आरो बे काजलगाव समस्तिनि आन्दारावनो रौमारियावबो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मेडिकेल कलेज बानायगोन बिथांमोना खोथा होदोंमोन खिन्थु दिनै सरकारा जोबफैबाय 15-16 दिननि उनाव इलेक्सन नटिस गोग्लैनोसै मानो मावनो हादिया बिथांमोना दा बेबायदि थगायनायखौ रायजो राजाफ्रा दुखु मोननानै दिनै UPL दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव लोब लोब माने ओंखारबोदों आरो गोबां जइन जागासिनो दं आरो जाबावगोन आरो नोंथांमोना बयबो खोनादों जे माने UPL दोलोआ लोरबां जाबाय बे खोथाखौ पाब्लिकआ मोनथिनानै दिनै UPL जों रावबो थाला UPL नि सायाव फोथायनाय गैला गावसोर बुंखानाय खामानिखौनो UPL-आ दिनै मावला दा बेबायदि दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायबाय बेकार जेंनाखौ फोजोबनो हायाखिसै साख्रि बाख्रि होगोन होननानै बुंदोंमोन बिथांमोना बेखौबो मावनो हायाखिसै सेल्फ हेल्प ग्रुपखौ थगायबाय बिथांमोना दिनै माने बोथोरा माने गोरान जादों दाख्लै साननै अखा गैयामोन 2025 सननि गेजेराव 100% इरिगेसन सिस्टेम बानायगोन होननानै UPL-नि इलेक्सन मेनिफेस्ट'आव लिरनाय दं खिन्थु दिनै मानो बे खेथियकफोरनो आबादारिफोरनो मानो बिथांमोना दै जगायनानै खामानि मावाखिसै दाखालै बावै बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा बुंदों माने 15 दिननि गेजेराव खोथिया माने रायजोफोरनो राननानै होगोन खोथियाखौ अबाव फोदोंलै खोन्था खोथियाखौ बहाय फोदों बिसोरलाय दा 15 दिननि गेजेराव बहायनिफ्राय खोथिया मोननानै रायजोफोरनो राननो नागिरदों दा बेबायदि नंखाय बाखाय माबा फर्म रानदों मा रानदों होनना बुंलागासिनो दं अरुण'दय आसनि होगोन लांदों अरुण'दयथ' दा जायाना माने महिलाफोरखौ थगायलाय सेंग्रा सिख्लाखौ थगायलाय खेथियकफोरखौ थगायलाय थगायनायानो जोबथा फैबाय थगायनो गोनां आरो जेबो गैला बिसिनावहाय दा बेनिखायनो रायजोफोरा उल्था मोनसे परिबर्तन नागिरदों बिथांमोनखौ रावबो फोथायला BPF-आ सरकाराव फैग्रोमोना जोङो बड'लेण्ड बिकास योजना आसनिनि गेजेरजों माने विंगार गारि होनो नागिरदों सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे बिथांमोना एसे माने इनकाम खालामनानै जानो हायो गावनि आथिङाव गाव गसंनो हायो बेबायदि माने जोङो माखासे डिसिसन लादों दा बिनि अनगायैबो जोंनि BPF हान्जाया सरकाराव फैग्रोमोना सेंग्रा सिख्लाफोरनि मुङै जोङो 100 कोटि बाहायगोन जोङो काजलगाव समस्तियाव खमसे खम 1 बोसोराव 500निफ्राय 600 जन 5 बोसोराव 3000 जन सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो एकालिन माने जोङो फैसा होगोन आरो बिनि अनगायैबो वुमेनफोरनि डेभेलपमेन्टनि नामाव 40 कोटि बाहायगोन BPF-आ सरकाराव फैनाय लगे लगेनो माने जोंनि बिकलंगफोर जायफोर दङ बिनिफ्राय माने सिनियर सिटिजेन बिथांमोननोबो 15,000 20,000 बेबायदि माने IBS होनो थाखाय BPF-आ माने गेरेन्टि होदों सेंग्रा सिख्लाफोरनाथ' गेरेन्टिखा बेयो मेट्रिकआव जायफोरा
टप 10 जायगा आवग्रिनो हागोन जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय बिथांमोननो साफायाव 5 लाख थाखा होनानै जोङो खालमानसिनिफ्राय जायफोर मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 जायगा आवग्रिनो हागोन बिटिसि ओनसोलनिफ्राय बिथांमोन बायदि फरायसा फरायसुलिफोरनो बिपिएफ सरकारा 5 लाख थाखा होनानै मोनसे बरायनाय हाबाफारि खुंगोन आरो बिनि अनगायैबो बाहेरानि मानसिफोरनो बे प्रमद बर' सरकारा गोबां टिकानि खामानि होबाय जायनि कारनाव जोंनि फैसाया बाहेरायाव थांजोब्बाय दा बेखौ बिपिएफआ सरकाराव फैनाय लगे लगेनो बाहेरानि मानसिफोरनो टिका होनाय खामानिखौ जों बन्द' खालामगोन जोङो प्रिफारेन्सखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजोफोरनो जोङो टिका होगोन मानोना जोंनि ओनसोला जौगानांगोन इक'नमिकलि जोंनि मानसिफ्रा माने सार्भाइभ जानांगोन दा बेनिखायनो बिपिएफआ सरकाराव फैनाय लगे लगेनो लकेल टिकादारफोरनोसो खामानि होनो थाखाय जोङो मोनसे डिसिसन लादों बाहेरानि मानसिफ्रा जोंनि 3rd ग्रेड 4th ग्रेडआव माने जइन जाफैनो मोननाय नंला साख्रि बाख्रियाव दाथ' उइदाउट एनि एनअसि बाहेरानि मानसिफ्रा जोंनि बिटिसिनि साख्रिखौ सिख'फैगासिनो दं ओंखारलांनोबो एनअसि नांला हाबफैनोबो एनअसि नांला दा बेयो दिनै जोंनि थाखाय बिराद माने गेदेर मोनसे खहा जाबाय थादों जों बेनिखायनो सरकाराव फैग्रोमोना बे खामानिफोरखौ मावगोन जों खोथा होदों रायजोफोरनो